गाग्लिखानांगौलै मोननायावनो आदै उफ बेनो फांखा दं ओरै खोरखि फायखानाया ओरै नागारदों खि जाबाय सियारा दंलायबावो ओरै कम्बल मोनसे गाननो मोनसेल' सिंगेल रुमाव थानोसै आदै बरियाथ' आया माथो ओरै गैया है खावसे गैया ओरै फाग्ला हनै आयु सौसाम सामबा मासे गला होनलांसै दा आदै गामसा लाबोआखै दा गुवाहाटिनियानो नैबे ट्रेन सार्भिसिं खालामग्रा दांलै रिफायरिं लामा बानायगासिनो दं नै गोजौआव लायबाय फायखाना साबिखौ लाना फै मोनबाय फाग्ला साबिया माथो बिराद गिदिर साबिया मोनबाय दैया गैया फायखानायाव सोलायबाय एबार थाबायफिनबाय साथिंसो आरो नै मोनसे बाजारजों फैलायबाय मेन रडखौ मोनफैलायबाय नै ओरै गोजौजों होगासिनो अभार ब्रिज बानायगासिनो ससे जाबाय माखासे जायाखै जाजोबाखै दाबो जोङो थांसै नै